मैया थान्दा जाबाय सेस बरबार सोलायनायखौनो सोलायजाबावनो उपाय गैया जाहैबाय। खानायाबो एवना जाबाय खानायखौ नोजोर होनाङा आङो बे देहा दुरबलाव थुफि लायै लायै खानाया Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय। थ' बे साननैसो बेसेबा गोबाव जाबायमोन आङो ब्लग लाबोआखैमोन माने एडिट खालामनो गोसो गैयै भिडिअ हेंगारनो गोसो गैयै बिदि जाना दंमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बुजिखादों जानो हागौ आं मानि थाखाय बिदि जादों। ओमफ्राय सम गोराखायो नालाय हासबेन्डनिया ओंखायनो माने बे नैबे सप्तायाव माने गोरा खाना हरलायबाय। दाखालि आं मेडिकेल थांनायाव भिडिअ बानायदोंमोन बाट हेंगारनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो भिडिअ हेंगारथाराखैमोन आं गोसोखौनो बोरैबा मोननानै। फुङावनो दायो माने सानफ्रोमबो बिदिनो फुङाव थांलाय फैलाय जाबाय थादों नालाय। ओमफ्राय जोङो दिनैबो माने ओंखारलायबाय माइजों आंजों धमधमायावहाय क्लास खालामनो। ओरैबायदि खुवा खोबदों लोगोफोर, इमान थान्दा आरो जों स्कुटिजोंसो थांगोन, इमान खस्थ' आरोना। उपाय गैया थांथारना फार्स्ट टाइम जों ओंखाम जाना लाग्रोनोसै। ब्राय मोनाबो दिनै क'क्राझार थांनो ओंखारदों आरोना। न'आव रावबोआनो गैया जागोन, रावबो गैया माने बेमारिफोरा थागोन आरोना सानै, क'क्राझारनि आगै सासे ओमफ्राय जोंहानि सासे। वा खुवा ओमफ्राय दाखालि मेडिकेल थांनाय आङो भिडिअखौ मोननैसो क्लिप्सखौ नोंथांमोननो देखायनो जे माने ओरैबायदि खस्थ' माने नुनानै नोंथांमोना मिथिगोन मा गोसोजों भिडिअ बानायबाय थानो, आं मा गोसोजों हेंगारबाय थानो बिदि जालायलाङो आरोना। ओंखाम जाग्रोनोसै लोगोफोर, ओंखाम जाबाय थानाय टाइमाव नोंथांमोना बे मोननैसो क्लिप्सखौ नायना लानो बिसोर माबायदि जाना फैदोंमोन मेडिकेलनिफ्राय सानैबो। थ' बे सानखालि फुङावनो आइया गासा लगायखांबाय, ओमफ्राय सानफ्रोमबो लगायखायो आरोना गासाखौ। बेनि उनाव आइया रेडि जादोंमोन सनितपुरावहाय थांनो, मानो होनोबा बेहाय मिटिं जादोंमोनथ' बाथौनि। थ' आइया फुङावनो रेडि जानानै माने थांबाय आरोना। फुङावनो 7टा बाजियाव ओंखारलांब्लाबो बिमायानो बिलाइजों ना आरो मेखिजानि दाउदै बिदि बायदिसिना जगार खालामखाना थांखादों। मानो होनोबा जोंहाबो फुङावनो क्लासाव थांनांगौ नालाय, बेनिखायनो संखा जुना थांदों आरोना। फारसेथिं बियो बे सानखालिथ' दिरुं सोलायनायमोन नालाय, बेखौ बिराद माने टेनसनाव जिरायना थाखायो आरोना। बे जबरदस्ति जिरायबाय। फार्स्ट जों क्लासाव ओंखारबोबाय, क्लासाव ओंखारबोनानै मा जाखो बे सानखालि नोंथांमोना नायदो। लोगोफोर दिनैनि दिना बिराद हामा, नै मा जाखो नाय गथिया नार माबायदि मोनदों स्कुटि नारना? फैला सार आरो मेन्देला सारनि फिलिंसखौ लानो हादों जोङो दा। माने जों बे सानखालि स्कुटिखौनो फैदों आरोना। बे आगै सानैया गंसे, ओमफ्रायो आंजों फंबायजों गंसेमोन। ओमफ्राय दा थाव जोबनानै होबाय, उपाय गैया। ओमफ्राय आगैया लायनो थांदों आरोना फंबाया। ओमफ्राय एसे गोजान दंबावोमोन आरो जोङो धमधमा मोननो, ओमफ्राय ससेयावनो जोबनानै होबाय। ओमफ्राय एसे गोजाननिफ्रायसो लाना फैफिननो गोनां जाबाय आरोना फंबाया। लोगोफोरा मोनफैबाय न' धमधमानि क्लासनिफ्राय, ओमफ्राय दायो थांनायसै आरो मेडिकेल। मेडिकेल थांनो रेडि जालायबाय, खुन्दुं सोलायजानो आंनिया गुजुनाय जाबायना। आं गुजुनाय जाबाय एबार बिराद दुखु मोनसिगोन, खारन गुजुबाथाय खिथुथिंगालाय ओरै जर होनानै बोरैबा बोखोनाय टाइपनि जायोना। बे खुन्दुं खानाया बिराद सायो आरो गुजुबा। आगोल आं गुजुबा बिदि माबानासो गुजुनो माबाबा बिदिसो थायोमोन, खिन्थु दा गुजुनाय जानाय हाला आरो। मैया थान्दा जाबाय सेस बरबार। थांग्रोनोसै लोगोफोर मेडिकेलाव मा जायो। दिनैथ' सानै सोलायगोन। दाखालिथ' थांनायाव बे क'क्राझारनि आगैखौ सोलायासै, जास्ट साफाल'सो खालामना लाबोदों नालाय। ओमफ्राय दिनै बेनियाबो खुन्दुं सोलायगोन आरो बे आगैनियाबो खुन्दुं सोलायगोन। माबायदि जायो मिथिथ'ला, दा मेडिकेलाव मोनहैबासो मिथिसिगोन। फिलिंसआ दुब दुब बिखा दुब दुब मेगनाव मोदै सोलायनायखौनो सोलायजाबावनो उपाय गैया जाहैबाय। गारमारा ओंखायो आंनिया दै लोंखा। ओमफ्राय खुन्दुं सोलायनानै रुमाव नै हाबबाय। ओमफ्राय बे टाइमाव बे बिराद नार्भास जायो आरोना, बेनिखायनो आंबो दसे सम थायो डक्टर फैजासिम, जाहाथे बे गोहो मोनो। बेनि उनाव ओमफ्राय सोलायखांनानै माने फैनाय समाव जिरायना फैनो हायो आरोना। ओमफ्राय थांनाय समाव बिसोरो बिदि गोलाव जायाबाथाय हाया आरोना।
ओमफ्राय बे सानखालिथ' ने उपाय गैया बिदिनो जेब्ला टाइट खाना हरो बिदिनो जायो बेनि उनाव न'आव मोनफैना ओरैबायदि गाख्रबबाय थानो गोनां जाबाय हामा नाङा आरोना लोगोफोर बेनि उनाव टेब्लेटखौ जाना लादो दे बोरैबा नाङै जि गाख्रबबाय थानाय खोनाबा माथो जायो बड'लेण्ड सेंग्रा सब आर्मि पुलिस मावजोबनायफोर सब फुङावनो ओंखाम जानाय आरो डिउटियाव थांनाय जों थांसै दे दिनै हारसिं ना साफाखा ओंखाम जाहैनोसै आं हारसिंल'सै ओंखाम जानो आं लेट जानांगौ दिनै हराव उन्दुलांनो हायाखै मथथे 11:30सिम उन्दुनानै सिरि मोनबाय मोननानै एखदम उन्दुलांनो हायाखै ओरैबायदि सानाय दा बोरैबा मोनबा कल खालाम दे थेंक इउ गारि दिहुनना होनायनि थाखाय मोजां हिनजाव मोनदो दे नाङो ने आंनि बरा फिदिंथारदो दे मालायबा दिनै न' नुहैगोननि खुसि क'क्राझारनि न'खौ ने हय Goodbye starting होननाय जाहैबाय आरो दा कम्बल सिङाव उन्दुना थानो हागौ नाथिं लामा होननाय जादों सानबो दुंगोन दुंनायालाय दिनै खुवा लामायाबो सिखाव लामा आखाइ सुवाबजोब्बाय सिजो माबा अखा हानाय बायदि सिजो जेन थेन मोनफैनाय बायदि मोनखादों आरोना हराव गोलैदों ना आखाइ गुसु मोनजोब्बाय आं स्कुटि जोंहानि रुवाथि गोदान नायनि मोखांखौ बोहा बिखुमजो गैयिनि मस्ला बेमारि ओंखामबो संनांगोनसो दायो नोंसोरो दे सिप दे गुड जब हा दा मोनानि अ जाबायस' दिनैनि दिनाव हिनजाव गैयि बिखुमजो गैयि न'खराव थानानै माबायदि नांदो फिलिंस माबायदि नांनो माने जानायाथ' जाबाय जों खस्थ' बा खानायाबो एवना जाबाय खानायखौ नोजोर होनाङा आङो बे देहा दुरबलाव थुखै लायै खानाया आगोल सुसिनिसोमोन ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय ओमफ्राय नों सिबनानै मा फाथै गुदियावसो दोनबाय थादों फाथै गुदियाव दोननायसै नांला दे सिबनांला साफा नांदो बिखौनो सोबगोन साफा नाङाखै नाङाखै मा सिबनाय जादोंलाय थ' लोगोफोर एकदम माने दा नै 4टा जाबाय 4टा बाजासो न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय क्लासावबो आं बारा भिडिअ बानायबाय थायासै ओमफ्राय न'आव फैबाय ओमफ्राय न' माने दिनै आदाबो गैया आइबो गैया आरोना जोंबो गैयामोन ओमफ्राय बेमारि सानैयाल' दंमोन आरो फैनानै सासेया सेथ्ला सिबगासिनो माने मोनाबाय नालाय ओमफ्राय बे माने हानाय टाइमाव मावनो गोनां खामानिखौ मावखानानै मावो आरोना ओमफ्राय दाबो हायाबाबो नाजाबाय आरो
थ' लोगोफोर आं बेखिनियावनो नोंथांमोननो आंनि जायफोर आगै आबौमोन आंनि काटिं सेन्टारनि बागै मिथिखायो ओमफ्राय आङो जायफोर कन्टेक्ट खालामदोंमोन क्लासनि थाखाय थमदमायावहाय आरो सेकेन्ड बेचनि थाखाय एडमिसन सोलिगासिनो दा मानो होनबा फार्स्ट बेचआ जोबनो थांगासिनो साननैसोनि उनाव ओमफ्राय सेकेन्ड बेचनि थाखाय एडमिसन सोलिगासिनो नालाय ओमफ्राय आं एडमिसन लागासिनो नाम लागासिनो ओमफ्राय जायफ्रा लानो गोसो गुदुं आंनियाव कन्टेक्ट नाम्बारहाय नैबे कन्टेक्ट नाम्बारहाय कन्टेक्ट खालामनानै कल खालामहरबानो जाबाय बा SMS खालामहरबानो जाबाय आरो जाय आगैमोना थमदमा खाथि खालानि बिसोरथ' थमदमा लानो हागोन आरो जाय आगैमोना गोजाननि बिसोरथ' हस्टेल थाफैनानै खालामनो हागोन नैबे नलबारियावनो हस्टेल थानायनि सुबिदा दङ कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर अनलि 1 मान्थनि कर्स 1 मान्थआव गासिबो कमप्लिट जागोन होनना लोगोफोर थ' दायो आं फ्रेस जाना लाग्रोनोसै थाइबानि सिंग्राखौ मोनासै हा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ आं लेंग्राबाबो खराबाबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जोंहा गावदांनि चेनेलाव दायो माने जोंहा बे बैनाया क'क्राझारनिया कुसुगावनिया माने बिसिनि आइया आइ बिखुमजोआ आंनि आइ बिखुमजो जाहैबाय बिसिनि आइ जाहैबाय ओमफ्राय न'आव थांदोंमोन आरोना ओमफ्राय न'आव थांदोंबा बेखौ लायनो थांदोंमोन माने जोंहानि बे नलबारिनि आइ बिखुमजोआबो थांदोंमोन बेनिफ्राय गुमै थांदो ओमफ्राय बाबुआ थांदो बेयाव थानाय गोजोनैनि बाबु दा मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै मा लाबोदो नायनोसै आव बिबारालाय माथो बेसेबा समायना जाना दङ गाजर बेलाय माबानिसो खोमा दस' माबाखौ लाबासो खुनखौ लाबासो वाव दाउ लाबोदो खैथा मासे मानै माब्रै खर' खान्था जाना बाखिखौ दोनगोन दे दिनै होमबा खर' ए आंलाय मा देखायदों कबि एलाय बेबो कबि नै लकेल बे खफि नङा नैबे खफि नङा माथिले लाव थालिर मैखुन गोजासो बियो आब' बुरजा ए बेसे गिदिर थाङो गाराय हामनायनि थाखाय आरो बेफोरनो मोजाङै राबो लोगोफोर जोंना कुसुगावनिफ्राय गाराय राननो थाखाय एकदम थालिर मैगंखौ बस्थासो लाबोबाय थिखांना हरनोसो आं बेलाय मा दुन्दिया लाफानिबो दुन्दियाजों गासिबो थालिर ओमफ्राय लाफा दङ बाहाय माबा जेरैखि जाया गासिबो गोथाव ओंख्रि गोजा बिसिबां लाबोबाय आं नै मैगं गोजा गोथाव आब' खादों बेखौ माइलाय लोगोफोर नै बायदिसिना आसि फान्थाव फिसा फान्थावा गोलावथार जायो बे आंनि ओमफ्राय नै सारप्राइज लाबोदों मालाय जोंहा बिमानो इ बिबारखौ जागोन गोखै नामा इयो गोखै बियो एलाय गोखै लाइ लाफा पालें सुखा होननाय जानो लाइ लाफा लराय लुरु लुरा लफा मा होनदोंमोन सुखा पालें ओमफ्रायो बेयाव बे लाफा थुनथिनिसो बे आब' खानाय थुनथुनि ओमफ्राय नै दुन्दिया बियो पियास बिलाइ सातनि जानो मोजां जादों